दा नै बिथांमोनानो जाहैबाय डेमाकुसि एफसिनि गेलेग्रा हो दिनैनि जेनाखि गार्ल्सफोरनि खेला डेमाकुसि एफसि भार्सेस एभालेन्स एफसि नैबे मोननै टीमनि गेजेरावनो दिनैनि खेलाया जानानै थांगोन। दा लोगोफोर आङो जायजों दङ बिसोरनो जाहैबाय डेमाकुसि एफसिनि गार्ल्स प्लेयारफोर। दा दिनैहाय डेमाकुसि भार्सेस क'क्राझार एभालेन्स बे मोननै टीमनि गेजेराव ओरैबायदि दामाका जानानै थांगोन। ओमफ्राय आं बेखौनो दा एसे प्लेयारफोरखौ नोंथांमोननि गेजेराव देखायबाय नै बिसोरनो जाहैबाय डेमाकुसि एफसिनिफ्राय हो ओरैबायदि नायलां ओरैबायदि आङो फुटेजखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनो फैगासिनो दङ। ओमफ्राय जोङो आदैबो नै ओरैहाय जाबाय आदैयाबो नायगोन दा दिनै ना बरिया नायलां जाबाय। मोजाङै जाखाबाय दा ने मानिमा गोथाव ना गोथाव बर'नि आते बर'नि आते खाना अच्छा है कि नहीं बहुत अच्छा है ना नों लायनानै बर'दा नों ने मोजां दा ठीक से खाथिना हो दै क्या नाम था है जन्मनि राभा अच्छा से खेलना हाँ ठीक है। अरे दङ जाहैबाय ने आरोबाव मा नाम नानि मा आजोले दैमारि बहायनिफ्राय उदालगुरि मा गामि होनो उदालगुरि हरिसिंगा गासिबो नामा बरिया गेलेदो होननानै दे जोंहायनिखौ एसे आलदा बेलेग खोनायोना रायलायनायखौ मा पजिसनाव गेलेयो नानिया मेन डिफेन्सआव ना ओमफ्राय नानियालाय मेन डिफेन्स नानिया मिडफिल्डआव ने मा नाम होनदों नानि हाँ मालूम नहीं है मतलब बोरो नहीं आता है। ओ क्या नाम है मीनाक्षी राभा हिनाकी ओ ठीक है अच्छा से खाना हाँ अच्छा खाना अच्छा है ना बढ़िया आं नै ब्रादार मेनेजार दंहाय बेवहाय कच दङ आङो बिसोरनाव सोंनानै लागोन नोंसिनि डेमाकुसि एफसिया माब्लानिफ्राय जागायजेनामोन एसे खोन्थाना हरदो। जोंना एस्टाब्लिशआथ' 2020आव जादों 2020 आवनो जेनेबा कर'ना जेननिफ्राय स्टार्ट जादों बिथिंनिफ्रायनो स्टार्ट जादों आरो जोंना क्लाबा। ओमफ्राय दा नोंथांमोना देरहागोन मोनदों ना जेनगोन बायदि मोनदों एसे जानाय समावनो आङो एसे सोंनानै लाग्रोनाय जाबाय ब्रादार। जोंनाथ' टिमाथ' मोजाङालाय देरहागोन बायदि मोनदों मोननायालाय। देरहागोन ना अके। ओमफ्राय दा नोंसिनि डेमाकुसि एफसिनिफ्राय माबा मोनसे नेसनेल प्लेयार एबा स्टेट प्लेयारफोरसिम जाहैनाय दंना गैया? स्टेट प्लेयारथ' दङ स्टेट प्लेयार दंना बे माने गार्ल्सआवल' नङा जेनेबा उन्दै गथ'बो दङ आन्दार एज बिसिनावबो गेलेनाय दङ जोंनाव नेसनेल गेलेनाय आरो ना नेसनेल गेलेनाय। ओरैहाय जोंना ब्रादारा कच होनदों ना ब्रादारा बहायनिफ्राय? आं रौता उदालगुरिनिफ्राय ना दिनैनि जेनाखि खेला डेमाकुसि एफसि भार्सेस एभालेन्स एफसि बे मोननै टीमनि गेजेराव दिनैनि खेलाया जानानै थांगोन हो दा नोङो बे गेमखौ माबायदियावहाय देरहाजानो लुबैयो जेनेबा मोजां गेलेनानै मोजां टेकनिक्सफोर बाहायनानै मोजां पासफोर मोजां खालामनानै जेनेबा मोजां गेलेनानै खालि गल सोनानै देरहानायल' नङा जेनेबा पाब्लिकफोरखौ मोजां गेलेनानै खिथिनानै डिसिप्लिनाव गेलेनानै देरहाजानायखौ लुबैदों आरो। अके गोजोननाय थाबाय। ओमफ्राय ब्रादारा मा होनदों नोंनि पजिसन एसिस्टेन्ट कच ना दा ब्रादाराबो जाहैबाय एसिस्टेन्ट कचआवहाय दा सानै कच दं ओरैहाय मेनेजार दा ब्रादारमोननिसिम गोजोननाय थाबाय।